हेल' लोगोफोर बहुत गोबावनि उनाव दिनै बेंटल बाजार जाहैनो नागिरदों आङो मानो होनना बुङोब्ला दैज्लाङावबाथाय जों माने बेंटल बाजारखौनो जाहैनो हाया आरो मानो होनना बुङोब्ला मोननै दै बारनांगौ गोनां जायो ओरैहाय नांगलबांहा नैबे दा बारनो नागिरगासिनो दं आङो बेयो नांगलबांहा आरो हरैहाय आइनदि दंबावो आरो बहुत देरो दैया बहुत खस्थ' दा नै नावा फैगासिनो दङ उनाव दा नावजों गाखोनानै थांनो गोनां दासिमावबो दासो दलांखौ बानायगासिनो दङ औवानि दलां दा बे औवानि दलाङा जायोब्ला एसे मोजां जासिगोन आरो मेसें बोथोरफ्रावहाय थांनो खिन्थु बाजारा बहुत मोजां आरो दा आं थांनो नागिरदों आरो नाव बारनानैब्लाबो नोंथांमोनाबो नायफालांसाबदो बैयाव दलां मावगासिनो दङ नै औवानि दलां दासो बानायगासिनो नै बिसोरो गैयाब्लाबो सप्तासेसो लाबावगोन खोमा बिसोरो आरो बेजों लोगोसे नावा सफैबायानो नै दा बे नावआवनो गाखोसिगोन आरो बहुत खस्थ' गोनां बाइकफ्राखौ बेफोरबायदि थिखांनांगौ गोनां जायो ओमफ्राय जुथा गाननानैथ' आरो फैजाखाया गोजाननिफ्रायनो नै बाइक सालायसोमबावनांगौ गोनांसो जायो दा बेबो नै बेंटलाव बारस'ग्रा आइनदि दै औवानि दलां बानायनो थाखाय JCBजों खुन्थिया दोगासिनो दङ नै दा नायदो नै मानसिजोंथ' दोनो हाया नालाय ओंखायनो JCBजों दोनो गोनां जायो नै बेबायदि दैयो आरो औवानि दलां बानायगासिनो दं खमैनो गैयाब्लाबो 10 दिनसो नांगोन खोमा लागाव नारसोनोल' नाङो नै वाह वाव लागावबाय लागाव बेबायदि दैयो आरोना बेखौ गासिबो बिदि दोजोबनाय जागोन आरो बहुद खस्थ' दै बारनो गोनां जायो नै मानसिफ्रा दा बेफोरबायदि नै ओरैबायदि बरथिल' गाखोखायो नै नावआव ओरैबो नायदो नै बहुद गोबां बाइक अयथासार बरथि एथ' संग्राय सान्द्रि जेखाइ ओइ आयं नों ना गुरबावो नामा दाबो आयौ दे आयं दे हादानाव थांनाव नायसै हादानाव थांनाव नायसै ओमफ्राय दाबो गुरनानै फानखायो नों आस्सा ना गुरनानै फानो दा ना गुरनानै फानो दा दाबो ए बुजिदो दे बे बैसोआवबो ना गुरनानै फानो नै दे आबै दे दा सान्द्रिफोरखौ लानो नागिरलाबायदों जोंबो एसे मोजांथार नै संग्राय लानो नागिरदों माइरंफ्राबो जावाब्ला जाजाया नालाय लानो नागिरगासिनो दं आरोना संग्राय बायनो मोजांथार संग्राय सान्द्रि बेंटलावहाय दा बयबो नायदों नै बायनो बे हलसेल सेन्देल दखान आरोना गोसोबायदि मा जात साइजनि सेन्देल नांगौ मोनजोबगोन आरो बेयावहाय नै हलसेल सेन्देल दखान जाहैबाय बियो बे थमब्लेट बेंटल बाजार जाहैबाय बियो गस्ला सि बायदिसिना मोनजोबो आरोना बेबायदि न' गंसे दंलायो नै ओमफ्राय मेन बाजारथारा ओरैहाय लेफ्ट साइडजों थाबाय आरो ओमफ्राय जोंना मेदामनि सनाया गोसोम जादोंमोन आरोना ओमफ्राय दा सनायाखौहाय गोसोम जानायखाय नखल नामा सानदोंमोन
ओमफ्राय नै दा सुनानै गोदान नुबाय आरो नाखा फुला औ ओमफ्राय ओरैहाय नै गस्ला दखान आरो ना हलसेल आरोखि मा साइसनि गस्ला गाननो गोसो मोनजोबगोन आरो बेयावहाय बे डाइरेक्ट गस्ला दखान जाहैबाय बियो बायनो गोसोब्ला मोनजोबो बेजोंबो नै गस्ला दखाना बे थमब्लेट आरो गस्ला दखान गोजा बियो बहुद मोजां मोजां लंपेन्टफोर दं आरो बेयावहाय बायनानै गाननो गोसोब्ला मोनगानगोन नै बिदिबो फानो नै रिदि रिदां सोरनोबाफोर नांगौब्ला ओमफ्राय नैबे गासैबो दख'ना बाजार आरो ना जारौनो नै अयथासार दख'ना बाजार दख'ना बाजार गोजा आरो बियो सोरनोबा मानसि पेसेन्जार गैथ'वाब्ला आराम मबाइलजोंबो टाइम पास खालामनो हायो एभेलेबेल दै दख'ना बाजार दख'ना बाजार गोजा बेबो दख'ना बाजार एभेलेबेल दख'ना बाजार बेजों लोगोसे बेयाव सुम्लि रोदा फानदों आरोना नै ओइ आदा बे सुम्लि रोदा बेसेबांलाय केजियाव 20 थाखाल'नो नै बेंथल बाजाराव ओरैबायदि मोजांबो मोनजायो आरोना बुस्थुआनो मा खाजि बेलाय मैसो नामा मैसो आदै ने आस्सा मैसो खाजि मोनजालायो नै गोथाव ओमफ्राय नैबेथ' गासिबो अमा बेदर बाजार जाहैबाय नै बैबो गासिबो अमा बेदर बाजार आरोना टटेलि अमा बेदर बाजार ओमफ्राय बे मैसो बेदर आरो नै आं मोजां देखायगासिनो दं मैसो बेदरखौ ओमफ्राय नैबे मैसो बेदर बेह्राना बेह्रिमोनलै आदै फेरि आस्सा जों नैबेखौसो लांफैदों आरोना नैबे बुस्थुखौ ना लामनो ओमफ्राय बे माइरं जावग्रा बे बुस्थुखौसो जों लांफैनाय जादों आरो बेंथलाव मोनजोब्बाय बेयाव खमथार दामा